मासो हाथाय खिथिगासिनो माथो कलगेटजों दिनैसो हाथाय मानजिदो नामालै? मा ओंखाम गोदौख्लायनाय बायदि मिनिखोब्रा मा जादो खिथादो? तात्सात पाबजि बन्द जानायखौ मिन्थियाखै नामा? बेसेबां खुसि आं पाबजि बेन जानायनि साला सुवादफोरा बिराद बिरदोंमोन सालाफोरा गावसोरनि पाबजियाल' बेस्ट होननानै जों फ्रि फायार गेलेग्राफोरखौ जिल्ला जि फोनांगोन दा बोरै मोनदोंलै एखौनो मिनिनो ओंखारदोंला औब्रा जिल्ला जि फोनांखायोमोन जोंखौ जोंनि गेमखौ कार्टुन गेम होनलायबावोमोन गावसोरना अरिजिनेल गेमालाय मानोथो बेन जाजाखो बेनिखायनो हाथायानो लोमलांना दिनै खुगाखौ बोजबनो सानबाबो खुगाखौनो बोजबनो हाला हाथायजों गुरजे गुरजे नुजागासिनो आंना हारसिंनो अट'मेटिक बिराद नायनो लुगैदों आं पाबजि प्लेयार गेलेग्राफोरनि मोखांफोरखौ नारजि बिथांमोना माथो नुजाफैयाखैब्रा दाबो नायगौमोन आं नै नारजिजों सन्तलाजों नङा होनबा इसोरो र' बेटाफोरा फैथों एसे नारजि बैसोरथ' अमा राजा बमब्रमा मोनसो जोंखौनो जमना दंखाथारो आरो बिसोरो जावनो नै दाउब'फोरा ना जमनाय बायदि जमगासिनो दं माथो बिसोरलाय थु मा होनो नायनोसै हारि हारि तेरेव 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 हम तो पबजी से हारी हेरेव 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 रेव गिदिर हासल नोंसोरनि दुखुखौ हमनो हादों जोंबो प्लेयार नोंसोरबो प्लेयार गासैबो प्लेयारफोरा ट्रु गेमारफोरा गासैबो गेमफोरखौ रेसपेक्ट खालामनांगौ बेनिखायनो आं नोंसोरनि दुखुखौ बुजिदों माने जों बुजिदों आरोना सानतला गोसो थोनायाबो गैखायाब्ला पाबजि गेलेनोबो मोनलाबा जाला जाला नोंसोरजों जेबो जाला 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 बेवहाय जेबो गैला नोंसोर गोइं टु हस्पिटाल नोंसोर गोइं टु हस्पिटाल आसो देन जाथार नोंलाय मा बेनि खुसियाव आखाइखौबो आं नोंखौ मा थांबाय नोंसोरलाय र'ब्रा दसे रायज्लायनोब्रा मोजां गाज्रि खबर लानि अमा राजा बिराद खबर लाबाय नों जोंनि आरो खबर लानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बेखौ खबर लानो होनाथ' दना दासो स्टार्ट जांनो खबर लानो र'ब्रा थाथ' बन्दुफोर जिरायब्रा खिथुफ्रा गुग्लासो जादों नामा जिरायलायो जिराय सन्तला मोखांलाय हिनजावफोर बायदि मानो खोबथेना दोनबाय थादोब्रा नोंलाय हिनजावफोर बायदि एथ' लाजिदोंबालाय साथा गंसे लाफाबानो जायोमोन ना हाँ मारा दा जोंखौ जावनो थाखायसो नेना दंखायोमोन नामा नोंसोरलाय देखो पाबजि प्लेयारफोरा अभार स्मार्टखा मा जावनायसो नुबायनो जों जेबोखौनो होनाखै होनि सायावनो होननाय बायदि खालामग्रोखायो आयौ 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 मानो बिदिब्रा नोंसोरलाय नों जेबोखौनो स्टार्टखौनो खालामाखै गावसोरसो सिगां बुंखाबाय नै दा दाया जोंनियावसो जालायसिगोन आरो फ्रि फायार गेलेग्राफ्रा एदावग्रो होननानै एक्चुअलि नोंसोरनो जोंनि खिथुआव दांग्रोयो मिथिबाय होमबालाय खिथुआव दांबालाय एसेबाबो राखांखागोन होमबालाय उल्था बुंखागोन जोंबो बिनि जबाब होनांगोन ना इटका जाबा पात्थर जेनलायनाया बेबायदिब्रा सालाफोर नोंसोरलाय माला जोंखौ रेसपेक्ट होफेरग्राखाय पाबजि गेलेग्राफोरखौ गावबा गावनि गेमखौ बुङो बयबो दैयाव नाङोब्रा आइ केन आन्डारस्टेन्ड आसोल आइ केन आन्डारस्टेन्ड आंनि सिंनि आन्डारस्टेन्ड जोंना कार्टुनबाबो जोंना सोलियो मा मिथिगौ कार्टुनखौ नायफेरदों नायबा टम एन्ड जेरिया दाबो सोलिगासिनो दङ अगेन कक्रच दाबो सोलिगासिनो दङ बिदिनो जोंनिखौ नोंसोर जेसेबां कार्टुन होनना बासिबाय थागोन एसेबांनो जोंनि गेमा जोरबाय थागोन नोंसोरना जेसेबांनो रियेलिस्टिक जाया मानो नोंसोरना जोब्बायानो थागोन नोंसोरना जोंनि बायदि जानांगौ कार्टुन गेमबाबो हिट मिथिबाय 2GB रेमनि मबाइल लानानै दुगा खिथिदों 4GB 5GB रेमनि मबाइल जागौमोनथाय नोंसोरबो पाबजि गेलेगौमोन नमस्कार भाइ नमस्कार फ्रि फायार थानानै जों पाबजियाव हाबनो सिरि गेलेखुमानो लुगैखुमाय नोंसोरबो लाजिनासो गेलेया जोंनि फ्रि फायारनि सोमोन्दै जेबो दाबुं मिथिबाय जों फ्रि फायारखौ गारनानै पाबजियाव मालाबाबो थाङा आरो थांनायबो नङा खिन्थु नोंसोर गेलेगोन फेक आइडि बानायनानै दाबो सोरबा इन्स्टल खालामनानै गेलेखुमाबाय दं लाजिनायजों मान सनमाननि खोथा थानायखायसो नोंसोर खिन्थायाखै गेलेखुमादोब्रा नोंसोर गेलेखुमादो नोंसोरनि फ्रि फायारजों जोंनि पाबजिजों दारुजों नोंसोरनि बे खम दामिनि ग्राफिक्सजों जोंनि बायदि गिदिर ग्राफिक्सफोरजों दारुजों मिथिबाय नोंसोर फ्रि फायारनिनो डिजार्भ खालामो नोंसोर फ्रि फायार बायदि गेमखौनो गेले
नाजुदां नोंनि गोसो जानायखौ बुजिदोंब्रा फ्रि फायार गेलेनो लुगैनायखाय माने एकदम जालासो बे खिन्थु सिगां लाजिबोनांगोरना लाखाबाय नालाय गेलेनोनो हाला नङा होमबा बेनिखायनो मालायनि गेमफोरखौ दा बासिना लालाबाय मिथिबाय माला मा जायो पात्ता मोना नुबाय कर्मा इज बेक दोन नोंसोर फ्रि फायार गेलेग्राफ्रा सिगां उस्तादि मारिगोरनानै पाबजि प्लेयारफोरखौ पाबजि गेमखौ एदावग्रोना लाग्रा नोंसोरसो थासाव जानाय खुगाफोरा नोंसोरनासो ब्रा आया गारा बिफाफोरजों टाक्कर लानो नागिरो जोंनि बिफानि अले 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 पाबजि फ्रि फायारनि बिफानि लाजिबायलै आङो लाजिदोबालाय मानो फ्रि फायार गेलेगासिनो दं गेलेना बेलेग गेम गेले खबरदार जोंखौ फ्रि फायारनिफ्राय बेलेग गेमाव गेलेनो थिनबा बेबो मोनसे पापसो जागोन फ्रि फायार जोंनि बान सानसो जोंनि मिथिबाय बेखौलायसो दा गेले होननानै बुंदों ओमफ्राय जोंलाय मानोथो एदावनांगौ आरे बेखौ एदावनाय होनाथ' नोंसोरखौ आयनासो दिन्थिदों नोंसोर माबायदिमोन जों फ्रि फायारखौ बेसेबां बासिमोन बेसेबां नेग्लेक्टआव दोनोमोन दा बोरै मोनदो जों बेफोरखौ नोंसोरनो आयनासो खिन्थिदोंब्रा गोजौआव खुदै मुजोबबा गावनियावनो नांफिनो मिथिबाय औ गोजौआव खुदै मुदोबा गावनावनो नांफिनो बे बाथ्राया सैथोखा जेरै नोंनाव जोंखौ एदाव लाग्रोग्राया नोंसोरसोब्रा जों मालाबाबो एदावाथ' जोंहा सिरि गेलेयो नोंसोरासो एकदमबारे ल' क्वालिटिनि गेम गेलेनानै एदावग्रोबाय टाक्कर नांबाय थागोन बिफा बिफाफोरखौ एदावबाय थागोन होमबालाय सोरथो बेसेसो सैज' खालामनोब्रा जोंबो नोंसोरखौ रिप्लाय होनांगोन ना हा रिप्लाय होबाथाय खिथ' अरनाङो नोंसोरना खिथ' अरनाङो दुखुजों लाबजों मा बुंलांखोब्रा बुजियोलै जों बुजियो नोंसोरनि दुखुखौ नोंसोरखौ जों फ्रि फायार गेलेबाबो जेबो होनाब्रा फ्रि फायार नोंसोरनो मुबारक जोंनो नाङा माथो जिरख'नायफोरसो सोर पाबजि गेलेयो नोंसोर बेवहाय सोरखौ गेलेग्रा बायदि मोनो नोंसोरलाय नायनानै मा राजाखौ क्लेश अफ क्लेन गेलेग्रा बायदिसो नुयो राजा मोजां खोनादों माथो सिख्ला मानसिफोरालाय माथो मिन्थिनोब्रा जेबो ना बिसोरखौ कनसिदार होखायो आं मा होनो होनथों पाबजि नों पाबजि गेलेयो दा सन्थ'ला नोंसोरो नङा होमबा मिथिखादोंबालाय माथो सोंदों सिरुट बे नारजिया सिख्लाफोरजोंनो पाबजि सिख्लाफोरजों एफा रुद रायलायनांगौ जाबाय नोङो मा जोंना मा सिख्ला गासैबो एकुवेल आंनि मेगननि नोजोराव सिख्लाखौ होननानै आङो रायालासिनो थागोन नामा दाय मोनबा गोदै जागोन नामा जाया बेफोरबायदि सोलिया आंजों गासिबो समान आंनि थाखाय गासिखौबो रायगोन आं सिख्ला होननानै रायालासिनो थागोन बे थाद नङा आंजों ओंखायनो पाबजि बन्द जागोन दा आंथ' जि मोजां मोनखाथारदोंहाय पाबजि बन्द जानाय लोगो लोगो जि खुसिखां आयौ जोंनि लाइकि टिकटक बिउटि प्लाट बन्द जानायाव खम खुसि जादोंमोन बिसोरो खम मिल्स बानायदोंमोन जोंखौ लानानै बायदिसिना बुंबाय थायोमोन हा दा बोरै मोनदों मालायखौ बासिनो नाङा गावनावनो नांफिनो मिन्थिबाय एप्स बन्द जानायाल' दुखु जोंनि बिउटि प्लास बन्द जानायाबा दुखु नङा जोङो बिउटि प्लासफोरजोंनो गाव गावनि मोखांफोरखौ गुफुर खालामो आरो बेनि सायाव नोजोर होबाव नोंसोरनि पाबजि गेलेनायखौ जोंथ' जेबो बुङाखैना जोंथ' गेलेना बा जोंनि टिकटक लाइकि बन्द जानायालाय मानै फारागा जोंनामोन जों लाइकि बानायनायफोरखौ जोंहा मोसानाय मुसुरनायफोरखौ जों मोजां मोनो बेफोरखौ खालामनो नोंसोरलाय मा थाङोमोन नोंसोरनि मा थाङोमोन दा बोरै मोनदों औ बोरै मोनदों दा बोरै मोनदों पाबजि बन्द जाजानानै नाय सैमा सोंनाया अरनो रोङा अखा हानाया खोरोमनो रोङा बिसोर नोंसोर गोजासो लाजिबाय नामा नोंसोरो खानांगोनबो बिसोरो दालाय माथो खालामबावनो सब गेमखौनो बासिजोबना लायो फ्रि फायारखौबो बासिखाना लाबाय सब गेमखौनो बासिना लाबाय मा गेम गेलेबावगोन नोंसोरलाय मा गेम गेलेबावगोन दोन लुडु गेलेगोन थेवबो फ्रि फायार गेलेया औ लुडुखौनो नांगौबा गेलेगोन थेवबो फ्रि फायार बे फाल्थु गेमाव हाबा जों देखा जोंनि फ्रि फायारखौ फाल्थु होनलायबायना बेयावनो जोङो आं जोङो जोंबाय था नायनि नोंनि जोंनायखौ नांलायलायबायसाय बिसोर थुथु थांनोसै जोंहाय होनबालाय नोंस्रा मा जालायबाय थाहाय जा थांसै आसलफोर लुडुआथ' दाम खमि मबाइलावबो जायो नोंसोरथ' फ्रि फायारखौ दाम खमि मबाइलाव जानायनि दाम खमि मबाइलावबो गेलेनो मोननायनि खम दाय जायोमोन दाथ' लुडुआबो दाम खमावनो जायोना होमबा मा होनगोन नोंसोरखौ मा होनगोन मोननै खुगा गोनां जिबौ नोंखौ दाना आं बारना जोसिगोन मिथिबाय बारा बुंबाय नोङो सबसक्राइब होता है ना सबसक्राइब होता है ना दासोरा बख'बाय थानाङा जों सिरि दं होननायखौ नोंसोर सल मोनगासिनो दङ नामा जों नोंसोरजों खुगा नांनो फैयाखैथ' जों जोंनि खामानिसो मावनो फैदों नोंसोर मा खालामबाय था नांगौबा जों लुडुखौनो गेलेगोन माथो जाखो ओमफ्रायलाय हेलौ गेमारफोर दुमफाव बयजोंबो अनजाथाव नाजुदां माथो पाबजि बन्द जाबायनो नोंबो खुसि जादों नामा पाबजि बन्द जानायनि जायखिजाया सोंदों आरोहाय जोङो नाजो सोंदोंबो ना फ्रि फायार गेलेयानोलै नांगौबा लुडुखौनो गेलेगोन नो लुडु
होननानै बासिनाया लुदु गेलेनो ओंखारो थाङै थुङै लुदुआव ग्रोब सौग्रुफैबायमोन नारजि नोंथ' जि बासिमोन लुदुखौ आयु मा बासियामोन नों जोंखौ लुदुफोरखौनो गेम गेलेनो मा लुदुफोरखौनो जाम्बा जागोन खर' गुदुं जागोन होननानै जोंखौ बुंग्राया दा लुदुआनो फैफिननो ओंखारबाय जेबो नङा गय फाथै होनना बरायबावोसो जोङो वेलकाम टु लुदु लुदु गेलेसिगोन नारजिबो दावनो नोंसोरो गासिबो गावबा गावनि गेमखौ लानानै बिराद दुगा दुगि खिथिदोंना बाद दे कल अफ डिउटि दं बेखौनो जइन जानोसै जों कल अफ डिउटि जिन्दाबाद बेखौबो बासियोमोन नोंसोरो नङा होमबा ल' ग्राफिक्सनि होननानै थाङै थुङै ल' ग्राफिक्सखौ गेलेयाबानो उपाय गैया नोंसोरो थाङै थुङै फ्रि फायारखौनो गेलेनांसिगोनलै नोंसोरो उपाय गैया